आयदैलाय आयदै, बे थाग्लाय सुवादा मेगन नुवा नामा? आंखौसो इसि गोसा दानख्रेबबाय। आयदैलाय आयदै, आंखौ बोखांफैदोलै रिंगि सना, आं हाथारला। आयै एमजे सना, बे थाग्लाय फाग्लाया मानो बिदि खालामखो नोंनि आथिंखौ? आं बेखौ होखागोन। आयै, आंनि सनाखौ मानो बिदि खालामखो बेलाय? मासि फाग्लालै नोंलाय एमजे, नोंलाय माथो खायलें खुथें थाबायनांगौ जाखो? ओरैनोबा आंना साइकेला ब्रेक गैया, नों मिथिया नामा? आंनि दाय नङालै बेयो एमजे, आंनि दाय नङा, नोंसो खारसनना लादों। साला आंखौ हले दाय दाहोखालै नोङो। साला थाग्लाय सुवाद, साला दाय गैया जे होनदों नोङो। नोंनि साइकेलखौ दिनै देख्रेबला देख्रेबलि हरगोनब्रा आङो। साला आंखौ मानो बेबायदि खालामनायलै नोङो? नोंखौ हगारखायाब्रा आङो। नोंखौ दा मानसिफोर लेंहरनानै दुमजा होरोगोनब्रा आङो। नोंखौ दिनै होखागोनब्रा आङो। एमजे सना, मायावबा मायावबा नांबाय नामा बे थाग्लाय फाग्लानि साइकेल हेन्देलफोरा? फाग्लाया बे एमजे सनाखौ डाक्टार खरस होआबा गबावगोन। बबेयाव गनो नोंलाय? माबार हमनानै बेखौ माबार डाक्टारनाव लां, नङाबा नोंखौ नै पुलिस लेंहरगासिनो आङो। माबार सिरि सिरियै दलर लांनोबा लां। जाव दानाबा आखायाव फैसा थाइसेबो गैया आंनाव। बे एमजिखौलाय आं बोरै डाक्टारनाव लांबावनोब्रा? दा मा उफायबावलै? बे साइकेलखौनो देख्रेबा देख्रेबलि भाङा फुथानो हरनानै बे एमजिखौ बासायाबा जाबावगोन, नङाबा बे रिंखि आगैया आंखौ जेलावसो सोमारगोनलै। बेयो खुनु बिसास गैमारालै। आं बेबायदि खायदाखौनो मावमारनांसिगोन। बे थाग्लाय सुवादालाय माखौ सानहाबबाय थाखोब्रा? सानाया ओरैबा हाथारलाय लांला। बे साइकेल बुस्थु इन्जिन नांनाय बिराद बिस जादों, मानो दाबो लाङाखैलै बे सुवादालाय आंखौ? ना बिदिनो नायगार नायगारसो दोनबाय थासिगोन नामाब्रा बेलाय? लांगोनलै लांगोन एमजे, मासे आथुर जादोंलै नोङो। नोंखौ बङाइगाव लांनो ना क'क्राझाराव लांनो बेखौनो सिन्था जाबाय थादोंलै आङो।